खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 एप्रिल 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागोन, बाख्नायजानाय मोनगोन, गोजोन सान। वृष राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, थांखि फारसे दावगानो हागोन, बयजोंबो अनज्लायनानै थानो हागोन। मिथुन राशि गोसोआव उसुखुथु जागोन, हाबा मावनायाव गोसो होनो हानाय नङा, समा सानब्रेनानै बारलांगोन। कर्कट राशि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो हागौ, सांग्राङै थानांगोन, गिलुं-गिलुङै साना बारलांगोन। सिंह राशि थांखि गैयै दावबायनो मोनगोन, लोगोफोरजों सम बारहोनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कन्या राशि सुथुरथिनि सोमोन्दोआ गैया जालांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन, देहा सावस्रियाबो गाहामै थागोन। तुला राशि फिसाखौ लानानै जिंगासिगोन, बायदि गुलाय-गुजाय सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, खर' हमगोन। वृश्चिक राशि समा बेरेखा खारगोन, रावनिबो हेफाजाब मोननाय नङा, थांखियाव सौहैनो गोब्राब मोनगोन। धनु राशि मोजां हाबा मावनो गोहो बोलो मोनगोन, बयनिबो हेफाजाब मोननो हागोन, थांखि फारसे दावगानो हागोन। मकर राशि सानसेमानि खामानियाव मुखुब थानांगोन, देहा सावस्रि मेंग्लिनाय मोनगोन, गावखौ मोजाङै जोथोन लानांगोन। कुम्भ राशि समाजाव मोजां मुं गोसारगोन, सोलोंथाइ लानायाव जाफुंसारनाय मोनगोन, बिमा-बिफा बयबो गोजोनाव थागोन। मीन राशि गावनि गोरोन्थिनि थाखाय मोजां खाबुखौ खोमानानै लानांगोन, गुबुनजों सुखुजायै जागोन, गावखौ हारसिं मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलोंथाइ लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।